Hello friends, good morning. Asa खालाम नोंथांमोना बयबो मोजां दं दा गासैखौबो बरायबावबाय आंनि बड' जब इनफो YouTube चेनेलाव दिनै 6 मे स' नोंथांमोना दिनैहाय 6 मेयाव जोबोर मोजां लाखिदो बेनो जाबाय आसाम पुलिसनि आन्डारनिफ्राय 5700 भेकेन्सिसनि बारा फाइनाल रिजाल्ट फैगोन एबा फैसिगोन दाहाय एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना AFA कनस्टेबल SI ग्रेड 1 ग्रेड 4 कनस्टेबलाव नोंथांमोना फाइनाली रिजाल्टखौ नायनो हासिगोन आरो जायनि लिस्टआ दङ नोंथांमोना दिनैनिफ्राय साक्सेस जाबाय आरो नोंथांमोननि साख्रिया जाबाय होनना सानना लादो एन्ड बेनिफ्राय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव गोबां साख्रि मोनबाय ADRE आवहाय एन्ड बेनिफ्राय लकेलावनो पोस्टिं जागोन नामा बिनि मोनसे पजिटिभ आपडेट फैदों आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगासिनो दङ स' लोगोफोर जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो YouTube चेनेलाव स' बिदिब्ला जों थांग्रोनो फै अफिसियेल वेबसाइटआव आसाम पुलिसनियाव एन्ड लिंकआ एक्टिभ जाथारसिगोन थाबैनो नोंथांमोना चेक खालामबाय था SLPRBआव फैबाय आङो एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो रिजाल्ट पर्टेलाव फैनानै नोंथांमोना चेक खालामदो दा अफिसियेल टाइमाव बेयावनो लिंकआ एक्टिभ जागोन आरो जेब्ला जाय नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन दा SI ग्रेड 1 ग्रेड 4 बेनिफ्राय AFA कनस्टेबल एन्ड गार्ड दङ एन्ड बेनिफ्राय APRO दङ एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि गुबुन गुबुन दङ पस्टआ बेयाव नोंथांमोननि फाइनाल रिजाल्ट दिनैहाय मोनजोबसिगोन अके स' बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोननि रिजाल्टआ मोजां फैयो आरो जायफ्रा पास जायो बयबो कमेन्ट्स खालामनो दाबाव जाहाथे बयबो मिथिलायो डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना टाइप खालामनानै होबानो जाबाय स' बेनिफ्राय जायफ्रानोखि ADRE ग्रेड 3 ग्रेड 4 पास जाबाय स' नोंथांमोननि पजिटिभ आपडेटआ बेनो जे जायफ्रा लेडिस एबा लोगोसे PWD केन्डिडेट्स हमना ला फिजिकेल डिसेबिलिटि पार्सनफोर स' नोंथांमोननिया पोस्टिंआ हम डिस्ट्रिक्टआवनो जागोन होनना बुंदों जुदि पस्टआ एभेलेबल दङबा होननानै मेक्सिमाम प्रेफारेन्स होदों हिन्जावफोरखौहाय जे हम डिस्ट्रिक्टआव पोस्टिं होनो स' नोंथांमोना मोजां चान्सखौ मोनसिगोन एन्ड बेनिफ्राय जायनाखि BTCनिफ्राय बा काउन्सिलनिफ्राय नोंथांमोना पोस्टिं जागोन बा हमना ला साख्रि मोनदों BTCनिफ्राय गोबां मोननाय दङ स' नोंथांमोना BTCआ पोस्टिं जाया जानो हागौ मानोना बे पस्टआ आसामनिसो स' बेखायनो आसाम स्टेटनि माखासे डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना जागोन जुदि BTCआव एक्सट्रा पस्ट फैनो गोनां दङमोनखाय स' बेखायनो बेयाव जायाबादि अब्लाबो मोनसे पजिटिभ आपडेटआ बेनो जे नोंथांमोना हम डिस्ट्रिक्टनि खाथियावनो पोस्टिं जागोन बायदि होननानै मोनसे नटिस फैदों एन्ड बेनिफ्राय जोङो नायगोन दानिया फै अफिसियेल वेबसाइटआव डिसकास खालामगोन एन्ड बेनिफ्राय पर्टेलाव स' दायो आं फैबाय अफिसियेल पर्टेलाव एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना दिनैहाय फाइनाल नोंथांमोननि एलटेड पस्टखौ मोनगोन हमना ला नोङो बबे डिपार्टमेन्टआव साख्रि मोनमारखो दिनै 6 मे स' बेयाव नोंथांमोना नायनो हासिगोन गावनि रल नाम्बारखौ दा 12 बाजिनाय लोगो लोगो 12 PM आवहाय स' नोंथांमोना नायनो हागोन बेनो जाबाय एन्ड बेनिफ्राय 9 मे आवहाय स' नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटारखौहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो लोगोसे मोनसे मोजां बाथ्राया बेनो आं बुंनाय बायदि जे फिमेल केन्डिडेट बेनिफ्राय फिजिकेल डिसेबिलिटिफोरखौहाय हम डिस्ट्रिक्टआव पोस्टिं खालामगोन होनना बुंदों अके बे जाबाय अनलि फिमेलनि थाखाय अके एन्ड बेनिफ्राय जायफ्रा खाथि खालानि BTCनि स' नोंथांमोना खाथि खाला डिस्ट्रिक्टआव पोस्टिं जागोन देन बेनिफ्राय बेनो स' नोंथांमोननि थाखाय मोजां आपडेटआ BTCआवबो साख्रि फैगोन स' नोंथांमोना नेक्स्टआव ट्राइ खालामदो जायफ्रानोखि थालांबाय HCनि काट टपआवहाय स' नोंथांमोना BTCआव मोजाङैनो पस्ट मोनगोन दा बेनो आरो ADREनि अफिसियेल मोनसे नटिस जे नोंथांमोना assam.gov.in आव मोनसिगोन दिनैहाय नोंथांमोननि क्लास 3 क्लास 4 जायफ्रानोखि पास जाबाय नोंथांमोननि ग्रेड 3 ग्रेड 4 आव 12 बाजिनाय लोगो लोगो नोंथांमोना बबे पस्टआव साख्रि मोनमारखो लगइन खालामनांगोन गावनि आइडिजों एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना ग्रेड 4 आव हमना ला पियन सकेटार बा एटेन्डेन्ट बेफोरबायदि एन्ड बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्ट ग्रेड 3 हिसाबै बा हमना ला एसिस्टेन्ट BDO बा नोंथांमोननि एकाउन्टेन्ट केसियार दा बबेयाव मोनखो स' नोंथांमोना दिनैहाय मिथिजोबसिगोन अके स' बेनोमोन आसा खालाम नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट जाहाथे आसाम पुलिसनि रिजाल्टखौ जाहाथे मोजां नायो आरो जायफ्रा पास जायो नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामनो दाबाव